लोगोफोरा अमा बेदर बिखा बिखै संनाया मोनबाय आरो बरिया टेस्टि जाखाथारबाय। हाय लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर आंहा दा मा ओंख्रि सङो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानलायबाय आङो। नै लोगोफोर जोंहा गुमैया नै लाव गामियाव बेदर लानानै फैदों आरो दासो नै लावआव बेदर संनोसै आरो माबायदि लाबोथाय बिखा बिथै लाबोदों खोमा दिनैहाय अमा बेदर ओमफ्राय दालि जल संनोसै लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौबो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै थ'दो लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो। आं नै दा बेदरखौ रुनानै लाग्रोनोसै आरो साफानो रुनानै संसै। लोगोफोर बेदरा बिखाबैसे लाबोफादों आरो रुनोसै आङो। नै दा सारायाव लखबनानै लाबाय। बेयाव बिथै दं आरो नै बिथैबो लाबोफादों। बिखा बिथै जानोसैलाय दिनैहाय लोगोफोरनि लोगोफोरा आं दा नै अमा बेदरखौ रुबाय आरो नै दसे रुनानै मैलाखौ गारनोसै आरो रुनानै लाबाय। बिथै दं अमा बेदरखौ रुनानै दोनबाय आं लोगोफोर। रुनाया जाबाय थाथोंसै। आङो दा दालि संगासिनो आरो दालि जल ओमफ्राय सयाबिन बाथोनबो एसे बानायनो नागिरदों आङो। सयाबिन बाथोन दालि ओमफ्राय अमा फ्राय एवनोसै आरो लोगोफोर दिनैहाय। संनाय खावनाय स्टार्ट जाबाय लोगोफोर। अमा गोदौहांदोंमोन लोगोफोर। आंनि चेनेलजोंसो सोरबा गोदान नायसनबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामना हरदो। दालिया जाबायानो आंना लोगोफोर। सयाबिन बाथोन एसे बानायनोसै। सामब्राम होनानै होबाय आङो। दालिया जाबाय। अमा बेदर रुनाया जाथ'वाखै आरो अमा बेदर रुनाया जाबाथाय अमा बेदर फ्राय एवनोसै। जाबाय लोगोफोर आंना अमा बेदर रुनायानो। लोगोफोर एबार अमा एवनोसै आंहा नै स्र' सुनानै लाबाय आङो रुखांनानै। अमा बेदर सारायाबो दुंबाय थाव सेरनोसै एबार। बेदर होसननोसै आंना सामब्राम एवनाय जाबाय लोगोफोर। खोरखिजों एसे सान्दुं नुजाफैदों आरो नै मोदारा जाबाय केमेरायाव लोगोफोर। अमा बेदर बिखा बिथै जानोसैलाय दिनैहाय लोगोफोर। नै लोगोफोर आंना बेदर एवनाया जाबाय। दै होनोसै आङो। एवखांखाबाय आरो एसे मोनजासिगोन दा दसेनि उनाव होनसै बिथैखौ। नै जोंहा आसि एवदों लोगोफोर। आसि एनथाब। नै दा आसिखौ एवगासिनो एनथाबा एवखांबाय। आसि दसे एवथ'दों आङो। मैयाहाय अन देदोंमोन आरो जोंहा एन्थाब एवदोंमोन। ओमफ्राय बेनो आसि जानो माखासे दोननायखौ नै दिनै एवबाय। एन्थाबखौ मैया एवजोब्बाय।
जार गरम बोथोर दालि लानांगौ ओंखाम ओंख्रि संखांबासो लांसै दालिखौ दालि बहनजोबनांगौ दिनै सान्दुं गोसाथार लोगोफोर एम्फौ जाखोना माखो दालिया फुखांनानै थिखोखांनायनिफ्रायनो खेबसेबो लामजायाखै आरो दिनैसो लामसै बिराद सान्दुंखा दिनै मालाय गुमैया गय दानखांनानै फोरानखांजोब्बाय बेदर लायैनि सिगांनो गय दानखावग्रोदोंमोन आरो फुङावनो गय दानखावखांनानैसो बेदर लायदों आरो लावगावआव गोलोमदै गसरजोबलायबायहाय बिदि गरमाव आलासि फैनांगौबा गैलाहाय दाबायदियाव अखा हाबाय थानायखाय दिनैसो सान्दुं गोसाखाय गरम मोनथारदों गोदौबाय आरो बिथैखौ हरनोसै आङो एबार बिथै होनोसै एबार लोगोफोर अमा बिथै गोसोम नुसिगोनलाय बिथै होनायखाय मैगङाबोथाय लाथा जानो नागिरोहाय लोगोफोर एवबाय थानांगौ बिथै होनाय लोगो लोगो मा जाफैलायखो मा ए मेथाइ जानानै फैनानै नै मा मा नांगौ नै जाम्बि आं भिडिअ'सो खेबदों इथाइ आयु दासो इथाइ जानानै फैनाय इथाइनो अबाव इलाय नों दा जाबोनाय बिलाय बिलाय मा मेथाइ बिलाय दोलोलोनो बेखौ नाङा दस्रा नांगौ आसि जानो आसि आसि एवगासिनो आयंआ इलाय आसिखौ जाहै लोगोफोर आंना अमा बेदर संनाया नै दै रानबाय आरो दा मस्ला मस्लि होनोसै मस्ला मस्लि सामब्राम गुफुर जिरा गुर मस्ला होनोसै होबायना आरो नै लोगोफोर गुर मस्ला जिरा पाउडार गरम मस्ला पाउडार होजोबबाय आरो दसे खोबनानै दोनसै ओमफ्राय खांनोसै लोगोफोर अमा बेदर बिखा बिखि संनाया मोनबाय आरो बरिया टेस्टि जाखाथारबाय लोगोफोर लोंसै नै आसिजों जा फानखादोंमोन दा अ फान लामस्राना फानसै होनदों ए 15-16खौलाय फाननायनि लाब गैखायाना ने ओमफ्राय सेरसेयाव 80 थाखाल' जागोन महनसेयाव 1600बा जोंहा फंबायजों जों साहा लोंदों जखांनानै दाम बारायगोन होनबा सबियावसो ना गथायाव सब्बिस होनदोंमोन उनाव माबासो बोखोदोंमोन नै लोगोफोर ओंखाम ओंख्रि संखांनानै दालि लामसै माबा गुमैया आंखौसो दालि रोगानो लेंबाय आंथ' थिखोनो हागोन ना हायाथाय मानसियाबा 40 केजिल'सो आङो 40 केजिल'सो दालिखौनो थिखोनो हागोन ना हाया नै त्रिपाल बखांबाय आरो नै गुमैया दा दालि लायनो थांग्रोबाय आरो आंखौ लेंहरगासिनो दालि लामसै आयौ आं बेखौ थिखोनो हायो आयौ थैबायलां बेखौ बहनजोबनांगौ आयौ नै बेखौ बहनजोबनांगौनो नै मुसुर दालि आरो ओमफ्राय केसारिबोसो दङ केसारिया मोसौनो होनायखाय बांद्राय गैया बे मा आथासो खोमायो ने नानो होग्रा आथा नै बिसोरो बस्था बेसे थायो 1 2 3 6 बस्था इबो आयौ थैबायला आं थिखोनो हागोन ना हायाथाय नै जोंहा दालि रोगानोसै आरो गुमैजों आंजों
लोगोफोर बहनजोबासै थिखोनो हाला आङो जा अजन जायो गिलिरथार बोराय बुरै दालि बहनबाय जोंहा बस्था फिसा फिसाखौल' बहनबाय जोङो बस्था गोलाव दं आं थिखोनो हाया गुमैया बेवाय गैयाना बेवायजों गुमैजों गाबोनहाय बख'थोंसै आरो बहनथोंसै आं नैबेखिनिखौल' बहनबाय आरो बहनफाबाय गुमैजों बस्थाथामल' बहनबाय आङो हाथर दंनि एसे एसे फुनायाव एसे हाथर थादों जोंहा दा दालि दामगासिनो आरो नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै दालि जल सयाबिन बाथोन नै अमा बिखा बिथै एवनाय जानोसै लोगोफोर सानजौफुनि ओंखाम नै लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै दालि ओंख्रि नै अमा बिखा बिथै संनाय सयाबिन बाथोन बेदरखौ दसे टेस्ट खालामग्रोनोसै आङो टेस्टि जाथारदा